दसे बेलासेनि बेरायनो थांनो ओंखारदों जोंहा बङाइगाव पार्कआव दसे बेरायहैनो ओरैनो टाइम पास बेलासेनि इभिनिं वाक खालामहैनो ओंखारदों। पार्कआव बेरायहैग्राफ्रा नै सिख्लाफ्रा कहाँ जाएगा? बङाइगाव पार्क में जाएगा हम लोग घूमने इवनिंग वॉक। अच्छा पार्कआव बेरायनो थांग्राफ्रा बेरायनो थांसै दा सौफैबाय नै जों बङाइगाव पार्कआव दा नायलांदो दा माबायदि बङाइगाव पार्कआ दसे बेरायनो होनना फैबाय। बिबारफ्रानो ओरैहाय नै दुगैग्रा माबा सुइमिं पुल हिरि बानायनो नागिरदों जाथ'वाखै बानायगासिनो दासो ओरैहाय बिबारफ्रा जुमना गाखोनाया नै नायलाय गेलेनो टाइम पास दसे बेहाय दिनै बारा मानसिफ्रानो गैया सेटारडे ना सानडेबासो बिसोर फिलाप जाजोबो आरो बारा मोजाङै जायाखै बिबारफोरबो जाथ'वाखै दाबो दासो गोरलै गोरलै गायहांदों लकडाउनाव जि गोबाव बन्द' थाबायना मिथिया सोरबा सोरबा दाबो बिबारफोरखौनो दासो गायहांदों नै गैया कहाँ जाएगा हम लोग बेयाव जोङो ना नायनो नागिरदों ना दाबो बिबारफ्रानो जायाखै नै मिउजियामाव जोङो मा नायनो फैदों ना बबावबा थाजोब्बाय नायानो बेना नायानो नैबेहा माबायदि नै नाया नै जि अन्थाव नाफाम मोजांथार जोब्बाय नायखांबाय ओंखारनोसै दा उठो क्या हुआ gaya
दसे इभिनिं वाक खालामनो बेरायनो नायलांदो नै बङाइगावनि आइ लाभ बङाइगावखौ माबायदि नुयो ओमफ्राय जों दसे बङाइगाव पार्कनिफ्राय आइ लाभ बङाइगाव फैलायबाय माबायदि बङाइगावनि आइ लाभआ नायदो जायफ्रा नुवाखै नुनायाथ' बयबो नुजोबखाबाय केमेराया मा जादों मानसिफोरानो जादों नै गहांबाय I love बङाइगाव